handsome सेंग्रा बेलाय आं दिनैसिम मालाबाबो बेबायदि सेंग्रा नुफेराखैमोन खेबसे नुनायावनो गोसोआसो बोरैबा जाबाय आंना ओइ थरथिं नों बै सेंग्राखौ नुदोंना औ नुदोंना माथो खालामबायलाय माने आं बे सेंग्राखौ जोबोद फसायबाय बोरै रायज्लायहैगोन आं दा थरथिं माबा मोनसे आइडिया खालामदो ना नों हायोबालाय आं आइडियाखौ मोनसे होनो हायो मा आइडिया बेनो नों नुयै बायदि थाबायलांदो ओमफ्राय ग्राव सौग्रावदो होमबाथ' नों रायलाय मोनबाय अके थ' बिदिब्ला आदा बहाबाबो दुखु मोनबाय नामा आंथ' दुखु मोनाखै नोंहासो आथिंफ्राव माबाफोर दुखु मोनबायदां मोनाखै आदा दे थाथ'दो आं थांसै दे ओइ हिर' औ मानोबा नङा जेबो नङा थांदो थरथिं आंनो जेरैबाबो बेखौ नांगौ बानायनानै होखा नोङो नङाबा बिबा बबेनि हिनजाव दंखायो नामा मा मावो आं बोरै मिथिनांगौ बिदि बुंनानै गोसोखौ गाज्रि खालामनानै होयो एसेथ' पजिटिभ बुं जुदि बानायनो हाया नोंसो मोनगोन हयले नोंहा गोसोथोगोन उनाव माबा मोनसे जाबा आंहा बदनाम लानांगौ नमस्ते मेडाम लोगोआ बिदि जायो नोंखौ फै नागिरहैनि बेखौ एथ' मोजां सिख्लामोन बियो सोरमोन बेलाय थै आंबो मा सानफ्लाङो बेबो डिस्टार्ब खालामबाय थायो सोर दं जाखो मा आवाज खोनाबाय थाखो आंलाय ना आं सिरि थानायखौसो खोनाखो आदसा सोर दंमारो जाखो माथो आवाजबो खोनायो दै आंनि साननायसो बियो मासि मोजां बेनि महरा बिनि सिगां रावनिबो महराव बेबायदि फाग्लि जाफेराखै नाथाय दिनै बिनि महरा आंनि बिखा बिख्लो गासिबो गलि होजोबबाय थारैनो आंनो बिखौ नांगौ आरो बिखौ मोनाब्ला आंनो बे जोनोमाव रावखौबो नाङा बोरै जाखो नोंलाय पेकिंफ्रानो बायलाजोब्बायसो नामा आइदै सोर दं आंखौ रैखा खालामदो अन्नानै आथिं आखाइ मोखां दोलाजोबखाबायदां आइदै आंखौ बासायदो लोगो एक्टिंआव अभार जाबायदां नै माथो आंनि खाथियावनो दंफैगारोलाय बारासो खालामबावनोसै आङो आइदै आथिङानो साजोब्बाय आथिङानो बायबायदां आइदै देलाय मेगना खेवलाय नोंनि खाथियाव सोर दङ आइदै साजोब्बाय आथिंफोरानो आइदै दासो गोजोननाय मोनदों बिनि बिखायाव थानो मोननानै
नोंनि खाथियाव थायोब्ला बेसेबां गोजोन मोनो आंसो मिथिसिगौ जेब्लायबो बेबायदिनो थानो मोनबाय थाबा हामगौ सिखारसाय सिखारनो हागोन हाला आइदै आथिङानो फारसे गाहां गाहां मोनजोब्बाय फंबाय थौ सानैजों थिखोना लांसै नङा आं बिदिबा थाबायनोनो हानाय नङा बामनानैसो लांनांसिगोन आंखौ आइदै रलाय सिरिना माबे सिरिना आं नोंजों सानबेसे बिदि थांफा थाखोमाना नायखोमाबाय थानो हाबावनो गोहो दंबा बुंनानै लादो आरो बुंनानै लानो हायाबा आं बुंनानै होगोन आं बिखौ आंनि गोसो गोरबोजों बेसेबां मोजां मोननो हास्थायो नाथाय आं बिखौ प्रप'ज खालामोब्ला बियो आंखौ एक्सेप्ट खालामाब्ला आंनि गोसो गोरबोआ थेर बेथेर बायग्लिलांगोन थरथिं सिरिना नों गोसोखौ गोरा खालाम मानसिखौ नायनायावथ' सिदा सादा नुयो आरो बिना मोजां मोननायबो थाखानाय नङा नों प्रप'ज खालामबा गोरलैयैनो एक्सेप्ट खालामगोन बियो थरथिं आं बिखौ मोजां मोनो होननानै माबोरै बुंनानै लानो हानो जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोनो बे माब्लाबा बुंनानै लानो हाया जेरै आं बेनिखायनो बुंदों आं नोंखौ लोगो लाजिबा खाजि गोमायो नों नोंनि मोजां मोननायखौ गावनो बुंनानै लानो हायाबा बोरै मोनलायखो उनाव बियो गुबुननि जालाङोबा बिदि बुंनानै आंनि गोसोखौ दाबायहोसै इसोरा बिखौ आंनि थाखायल' हरखादों बियो आंनिल' जागोन थै नोंनि बे रमान्टिक डायलग खोनासं आंहासो उनाव गाबलाबायगोन फै आं बुंना होगोन नों थाना खोनासंग्रा जा थरथिं प्लिज फै ना दिनैनो बुंगोन आं फै गोसोआ नोंखौल' मानोदि सानबाय थायो बुजि मोनला आरोबाव बे सिख्लानि महरा आंनि गोसोआव गले गले फैबावबाय मा जाखो आंलाय मानो गोसोखांफ्लांबाय थाखो बेखौ आं एबारनिफ्राय आंनि गोसोआव फैहोला मानोना मा खालामदों नों बेयाव मानो है बेलासिनि बेला फैबायब्रा बार जानो नोंखौ नुना फैबाय ओमफ्राय इस्टल' जिरायनां हय नोंहा गोसोनाय दंना गैयाब्रा मानो आं नों गाज्रि मोनाबा फंसे खोथासो बुंगौमोनलै आदा एकदम सिरियासथार गनायदोब्रा आदा हाब गनायलायनाय मा खोथा थारमानि आदा बे दाख्लै आंजों थाफाबाय थानाय सिख्लाया नोंजों सौग्रावनानै गोग्लैनाय नों बामनानै थिखोनाया बेखौथ' नों मोजाङै सिनायखाबायानो जानांगौ बिनि मुङा जिरिना औ मुंखौथ' आं मिथियामोन नाथाय नों खिन्थानायाव मिथिबाय ओमफ्राय माबा खोथावौ नामा खोथाया बेनो जिरिनाया नोंखौ गोसो गोरबोजों बिराद मोजां मोनबाय बहाबा थांनायावनो होन जानाय लोंनाय बेरायनाय जेरावबो नोंखौल' गोसोखाङो दा नोंनि खुगानिफ्रायल' मोनथिनांसिगौ जे नों बेखौ मोजां मोनो होननानै मा बुंगोन दे बियो उसुखुथुसो मोनजोब्बाय आङो दे थाब बुंदो हे आफा इसोर आं दा मा बुंनो हानो फंबाय आं हमनो हाखादोंमोन
माखासे सान लोगो मोननायावनो बिनि गोसोखौ आदा नों बेखौ एक्सेप्ट खालामथारनांगोनलै नङाबा फाग्लि जागोन बियो नोंखौ मोनाब्ला आं मा खालामनो फंबाय आंबो मिथिगौ बिनि फिलिंसखौ नाथाय आंहा राहा गैया आंहा मोजां मोननाय दंखायो फंबाय नों मोनसे समाय ला नों बे खोथाखौ जिरिनानि सिगाङाव दाखिथाफिन ओइ जिरना रथ'साय जिरिना नों मानो आंनि सेराव फैबावखो नों आंनि सेराव दा फैसै जिरिना बुजिनो नाजा जानो हागौ आंबो नोंखौ मोजां मोनोमोन नाथाय मा राहा दं जिरिना आं नोंखौ जोबोद मोजां मोनबायमोन आंनि नोंखौ हास्थायनायानो आंनि पाप जाना थासिगोन आं नोंखौ गाज्रि मोनाखै आं आंनि गोसोखौसो गाज्रि मोनदों नोंखौ आं मानो एसेबां हास्थायामोन आंखौ निमाहा होदो जिरिना आं नोंखौ बे जोनोमाव मोननो हानाय नंला इसोरा अनोब्ला फैगोन जोनोमाव जों सानैजोंनो मोनलायफिनगोन आरो हाबाबो जागोन थार मोजां मोनलायनाया मोनलायनाङा नों जे आंखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंमोन आं बेजोंनो आंनि गोसोखौ बुरखायना दोनसिगोन ओइ जिरिना नोंनि मेगनाव बेफोरबायदि मोदैया समायाथ' नोंखौ मिनिबा जोबोद साइस नुखायो देसाय एसे मिनिसाय नोंखौ जिरिना आं नोंखौ अननो सानब्लाबो आंहा राहा गैया मानोना आंहा मोजां मोननाय दंखायो ओइ माखौ नाहरबाय थाखो नोंलाय औ नों मालाबानो सफैबायबो आं नोंखौ माबा गोनो गोथो जानाय मोनदों माबा जादों नामा ना नों आंखौ मोजां मोननोसो बाबाय थोस जाम्बि जाम्बि खोथा बुंबाय थायो नोङो मा बुंबाय थायो आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नैबे बिखायासो मिथिसिगौ नंगौ नामा थौ दा मोनागोन जोंहा क'क्राझाराव थांनो होननाया थौ